मानो फन हरदोंमोन आंखौ? नों आंनि लोगो नालाय बेनिखायनो फन हरदोंमोन आरो। माबार बुं। ओइ बालु बेदां, नोंथ' बिराद इन्टारनेटनि माबा माबि रोंगौ कम्पिउटारनि। आं कम्पिउटार हेक खालामगौमोनहाय सोरनिखौबा हागोन आरो? मा गोदाव सोराव? एखनिबो गोदाव सोराव नङा बालि। आं बुंदों आरोखि गुबुन मोनसे चेनेलखौ आङो हेक खालामनो गोसो जादोंमोन आरोखि। बेनिखायनो नोंखौ गोसोखांनानै फन हरबाय, लोगोसे नोंसानावबो फैदों आं। दोनदो फना। ओइ र' नोंसानि न'नि लांगोनायावसो दङ आं। नोंसा बिमाजों नङा, नोंसा बिफाजों खामानि दं आंहा मोनसे। मा खामानि दं नों मावहैबानो जाबाय, आंखौलाय मानो फन खालामदों? आं बुंखाबायना निउस चेनेलखौ हेक खालामनो होननानै बाथामिज। ओमफ्राय जोंलाय बेखौ इगनर खालामदोंना खालामाखै नों? फाग्लिखौ इगनर खालाम, नायनो बानाय खालाम, होमबासो खिथुआव अरनांगोन बेयो, मिथिबाय? आच्छा दोनदो, बाय। आयो बाला दुलाय मेदाम सेलुट। बानलु बेदांजों मानो रायलायो नोंलाय? आं बानलु बेदांनि लोगोबा बेनिखायनो सम सम दुखु सुखुनि खोथा रायलायो आरो। माबाफोर गाज्रि जाबाय नामा? नों बायदि मानसिया आंनि फिसौलानिफ्राय गोजानाव था। आयो बाला, आंखौ दम होदों, आंखौ? खुगाया सामलाय, मोनदों होननानै जेराव मेरावनो खुगाफोरखौ दा बाहाय। एसेबां गाज्रि खुगाखौ लानानै ओरै निउस रादाबाव खामानि मावगासिनो नोंलाय? नोंनि आखला निउस चेनेलाव मावनायनि नङा। मायावथो होमबालाय? लामा लामा प्लास्टिक बथल दिहुनना फाननायसो। आयौ बाला, मा होनखो नों आंखौ? हो? मा होनखो नों आंखौ? लामानि बथल खनखांग्रा? बेफोरबायदिजोंसो रुजुबाय नों आंखौ? लामानि बथल खनखांग्रा मानसिजोंसो रुजुबाय नों आंखौ? एथबां गाज्रि खुगा लानानै माब्रै रादाब फरायबाय थायो नोंलाय? एथबां गाज्रि खुगा लानानै माब्रै ओंखाम जायो? खोनासं, खुगा गाज्रिया जेबो नंबावासो, थगाय सुलासो जानाङा, मिथिबाय? आंनि मथेबा खुगा गाज्रिया एसेबांबो गाज्रि होनजाया। मानो होनोब्ला थगायनायासो गाज्रि दा। बायदियाव हाफाङानो सोरनोबा खोन्थाहैबायलायनो आरो आंनि बिखुनजोआ आंनाव धन सम्पति बिनानै आंखौ बुबाय थायो, आंखौ न'निफ्राय होखारबाय थायो होननानै खोन्थानाया खथ' गाज्रि। सोदोबा गाज्रि, खिन्थु बेसेबां मानसिखौ माबानो हायो, बदनाम बसि खालामनो हायो। आंथ' आयु बालाल'सो होनो, बे माबा गाज्रि नामा? आंनि खुगाया गाज्रि जानो हागौ, नाथाय गोसोआ गाज्रि नङा बाल। नों बायदि जाम्बिजों नांनानैलाय सोर देरहानो? आरो आंनि बिहामजोखौ नों आइडियासो होनो नागिरदों नामा? आं बेखौ रायदों बुदों होननानै? आं खोथायावसो होनदों बाल। मा एसे उरलिलि रागाजों मन्थ्रि मानसियानो बिदि जाबाय आरो। दासिमबो रायलायनायखौनो सोलोंमारासै नोङो। बुंबा मोनसेनि उनाव मोनसे एगजामपोलसो होयो। एसेबो जेबो खामानि मोनाखैबा थां, लामानि गोलैसोना थानाय बथलफोरखौ फाननानै जिउ दैदेनहैथां। आयौ बाला, गावहासो गोदो बिदिमोनदां आरो। खुगाया सामलाय। आंखौ नोङो भाङा सिंगाजों रुजुगोन, बथल फाननाय लामा लामानि मानसिजों रुजुगोन। नोंखौ आं बिदि फंसेखौनो होननो हाया। आयौ बाला, गोसोआव लाखि, आंबो रिपर्टारसो, आंबो जेननायाव गैया। हाफाङा नोंजों जेननानै थानो हागौ, नाथाय आं जेना। मानो होनोब्ला नैबे दाउस्रि देलाया रावनिबो गेजेर नङा। आंनि न'आव फैनानै आंखौनो बेफोरबायदि बुंदों, इसिबां गोहो? नोंखौ दिनैनो जेलाव हरनो हायो आं। जानला माला आंबो गिनानै थोर थोर थाया हाफांबायदि, मिथिबाय? ओइ दाउस्रि देलाय, मा जादों? नोंसो सानैबो लोगो नांदोंना? आफां, नोंनि सायाव बेखौनो फोथायनाय दंमोन आंहा, नों आंखौ मालाबाबो लाजि फोनांनो थाखाय फावसाया होननानै। आं जेबोखौनो बुङाखै। दाउस्रि देलायनो न'खरनि खोथाखौ थांनानै बुंहैग्रा मोजाङानो जादों दे नोंनि आखला। ओइ दाउस्रि देलाय, नों मा बुंदोंहाय बिखुनजोखौ आंनिखौ? मा बुंनोखाय, नों बायदि बिखुनजोखौ होननानै बुंदों आरो। माखासे खोथाखौ एगजामपोलसो होदोंमोन, जेरै हाफाङा थांनानै खिन्थाहैबायलायनो आंनि बिखुनजोआ आंखौ बिदि बुंदों बिदि बुंदों, बेफोरबायदि एगजामपोलसो होदों दा। बिदियासो थगायनाय होननानै, माने थगायनाया मा, खुगा गाज्रिया मा, बेखौ बेखेवनानै खोन्थादोंमोन आरो आं। ओइ जानला माला एगजामपोल होलाबायना, मिथिबाय? ओरैनोबा आंनि बिखुनजोआ आंखौ बोरैबा मोनखायो, आरो बिनि सायाव नों बायदिसिना जाबनानै बुंबा आरो बायदिसिना सानलायगोन बियो। नोंनोलाय मानो खोन्थादों? दा नों बेखौनो निउस बानायलायगोन। बाथामिज,
निउस बानाया आं फंसे बाथ्रानि थाखायसो नोंनाव फैदोंमोन मा माबाहाय अरुण'दय फैसाया आंना हाबाखैहाय मा जाखोथाय आयौ नोंबो अरुण'दय फैसा लालायथारो मोनोमोनहाय माथो एबार हाबासै बेखौ नोंनावसो सोंनो नागिरदोंमोन आं महिला पार्टिफोरा फैसा मोननाया बाला आंखौ पार्टिनि मानसि सानखोना माखो आयौ पार्टिनि मानसि सानाखैबाल नोंथ' बिनि खामानि मावना होयोना जानला माला बदनामबोसो दा खालामहाय नोङो आं बोला नोंना खर'आथ' थिग नंगौना नङा मानसिया आयौ होमबा नों बिबार पार्टि नङा नोमफा होननानै बुंदों नोमफा बुंबाय दे दा खिन्थादो आं बिबारबो नङा जुनारबो नङा दाउसिन दाउलाबो नङा आं मानसिनि पार्टिसो मानसि नोंनि पार्टि समाजनि पार्टि बर' हारिनि पार्टि गाज्जार बुंलाबायगोन मिसफोरा आंखौ मिथियाखै दाउसो देलायखौ बिहामजो बिखुनजो मा जालायदों बेखौ मिन्थिनोसो फैदोंमोन दा आंलाय अभार सिमारफोरा जेबो मिथिखाया बाल्ला बिहामजो दिनै सैथो खोथाखौ बुं मा खोथा नों न'खरनि जानाय जाथायफोरखौ दाउसो देलायनो खोन्थाहैग्रा आरो साबेसे मानसिनो खोन्थाहैदों नोंलाय आं मा खिन्थादों सासे सनमान गोनां न'खरनि बिहामजो जानानै सासे सनमान गोनां हौवानि बिसि जानानै नों न'खरनि खोथाफोरखौ खोन्थाहैथिंनो लाजिया खोनासं बेफोरबायदि न'खरनि खोथाफोरखौ खोन्थाथिंनायनि खामानिया बिखुनजोफोरनिसो बिखुनजोफोरासो न'नि खोथाफोरखौ गामि गामि थांनानै खोन्थाहैयो सोरनावबा साहा खापसे मोनलोंबानो खोन्थाथिङो न'आव मा जादों मा जायाखै गासिबो खोथाखौनो गामियाव खोन्थाहैयो बियो बावगारो जे बे जायखौबा खोन्थादों बे गावनि फिसालानिनो हिनजाव मालायनि खोथा खोन्थाहैथिंनानैबा गावहाबा मा मोनो मा मोनजायो जाय बिहामजोआ गाज्रि खामानि मावगोन जाय बिहामजोआ न'खरनि बादगा मावगोन बेखौ बुंनायावलाय माथो नों सानदों नामा बिखुनजोआल' गाज्रि बिहामजोआ मोजां बिहामजोफोराबो बेनो हौवाखौल' गावनि आंगो सानो बिखुनजोखौ गावनि जेबोखौनो साना बेनि मादाव नोंबो बेनिखायनो न'खरनि खोथाफोरखौ दाउसो देलायनो खोन्थाहैदों मा नों आंखौ फाव फान्दायनो सानदों नामा नोंनिफ्राय आङो धन सम्पति लुबैदों बे न'खरनिफ्राय होखारनो नागिरदों होननानै आं बेफोरबायदि जेबोखौनो बुङाखै बुङाबा बे दाउसो देलाया माबोरै बुंफिननो हाखो आंखौलाय आं जेबोखौनो मिन्थिया सिखावा मालाबाबो आं सिखाव होननानै बुंना लाया आं जेबो बुङाखै होनखाबायना नों न'निफ्राय जेबोखौनो लाबोखायाखै गोसो जायोब्ला आंबो बुंनो हागौ अब्लाबो दिनैसिमबो बुङाखै बुङालासिनो नों मानसिफोरनि सिगाङाव खोन्थाहैदों एसेबां जाबायना नोंनि गोसोआ एसेबां गाज्रि जाबाय आं मालाबाबो सानाखैमोन नों एसेबां गाहाय थाखोआव गोग्लैहैगोन होननानै आं जेबोखौनो बुंथाराखै नोंनि सोमोन्दै आरो न'खरनि सोमोन्दै खोन्थाहैथिंग्रा मानसिफोर नङा आङो आरो बे खोथाखौलाय नोंलाय बुंखायो माथो गेजेर गेजेर दुखिया न'नि बिहामजो जोंनावसो फैनानै माहाजोन जाफैबाय होननानै बेफोरबायदि बुंनायाबो धन सम्पतिजों बिनाय समान खोथा बुंनाय जायो मानो होनोब्ला डाइरेक्ट बिनो हायैखायनो जोंखौ दुखिया होननानै टन मारिबाय थायो लाजि फोनांबाय थायो जायगायाव बुंबा बिदिसो ना बुंबा नों बायदि गाहाय थाखोनि बिहामजोआ आंनि फिसालाखौ जाबाय नों रावबो रावखौबो जायाखै नोंसो गेजेराव फैनानै बायदिसिना बुंदों आं गेजेराव फैदों बे नारजि बुदांनो बिहामजो गोदान होफैयाबा जानाय नंला हंला नों आंखौ गोसो थोयो होननानै बुंदोंमोन ना बेनिखायनो नोंजों आं नोंनि आखलखौ नायनो थाखाय साहा लोंफैबाय रावबो फंसेबो ओंखारा खोथाबो फंसेबो ओंखारा बिदिब्ला आं नोंजों बोरै रायजो जागोन जुदि नों फंसेबो खोथाखौनो रायलाया एसेबां रायलायनो बायोबा बोरै जानांगौ जाखो दाबायदियाव नोंजों हाबा जानानै थांबाबो नों आंजों रायलायफायानोबा आं बोरै नोंजों संसार जागोन बेनिखायनो हंला आं नोंजों रायजो जानो हानाय नङाहाय नों गुबुन हिनजाव नागिरनानै लादो नङाबा सोरबाफोर बबिफोर दङबा बबिफोरासो नोंजों गोरोबगोन आं नङा नांखावनो नांगौ बेफोरबायदिल' बुंबा जाया नांगौ आंनो बिदि होनबाल' जाया गोबावजों खेबसे रायलायबानो जाया रायलायनाया सोलोंग्रो आरो जुदि रायलायनो थाखाय जेबो ट्रेनिं मोनाखैबा दाउसो देलायनिफ्राय ला मानो होनोब्ला दाउसो देलायासो नोंखौ आंजों सिनाखि होदों बेनिखायनो दाउसो देलायजोंनो माबा खालामै थां ट्रेनिं लायै थां अब्लासिम आंखौ जेबो दाबुं कलबो दाहर बाजै खाथिनि जिखौ सुबाबो सुख'नोनो हाला माथो एफा फिसा जि सुनो होदों गिदिर जिबो सुनो होदों आंहासो मबाइलखौनो दासिमबो नायनोनो मोनला बे नेवला बुदां गालायाबो दासिमबो आंखौ मानो खबर लाफैयाखै
सुखांबायबा आंनि लोगोफोर फैदों अन्नानै साहा फुदुंहैथां माबार बाजै आं जि सुगासिनो माथो जानायखाय जेबोथ' नङाना थां अन्नानै साहा फुदुंहैफै आं लोगोफोरजों रायलायनि दे आरो खामानि मावोब्लासो देहाया राफोद जायो बेनिखायनो नोंबो खामानि माव थां माबार जिखौ सुनानै साहाखौ फुदुंदे बाजै खाथिङा मा एसे खामानि थिनो आं मा खालामबावनो बिदिबाथ' माथो आंनि देहायानो जानाय नङा आरो मबाइलबो नायनो मोनाबा बाजै हांग्रियाथ' आंखौ खम रायगोन खम मिनिगोन जुदि आं बाजै हांग्रि मोनजिनो खोन्थाहरो उपाय गैला आंखौ नेवलायासो बासायनो हासिगोन बिनि अनगा आंखौ रावबो रैखा खालामनाय नंला नेवला नों मानो दाबो फैयाखै बिबोनांखौ साहा फुदुंनो होदोंमोनहाय आं बिबोनां दंफैयो नामा औ साननैसो गावनो थाफैदों जोंहानाव मोजाङानो जाबाय आंहा एसे खामानि मावनो गबाय नङाबा हारसिंनो फुङाव सिखादो ओंखाम ओंख्रि संदो हौवानो जाहोदो गाव स्कुलाव थांदो आरो फैफिनदो आरो टिउसन क्लास लाहैफिनदो खामानियानोहाय माथो जोबनोनो रोङा जों हिनजावफोरना औ नङाबा माथो ओइ दाउदै साहाया लाबोद' बाजै नै सफैबाय साहाया राननानै होदो आरो नङाबा बै टेबोलखौ लानानै फैथां थां बाजै आंनि आखायाव साहा दङ जेबो नङा दे हर आंनो साहाया जेखौ थिनो बेखौनो मावथारो माथो थेंक इउ दाउदै एबार सियारखौ गेजेराव बहै थेंक इउ जेबो नङा दे आरो बहा थांनो नागिरदों साहाया बयनोबो राननानै होआ माने नांलाया दे जों लागोन मोजाङानो जाबायहाय नोंहा बिबोनांखौ खामानि थिननो हायो जोंफोरनि बिबोनांखौ एसेबो खामानि थिननो हाया अयथासार बादुलि बिदानोसो एरना होनो नागिरो जोंना बिदायानो आंखौसो सापर्ट होयो बिदायानो जेबो होना आरो बादुलि खाहाय मानसिया एसे थिनो आं एसे मावथि जाथों दाउदै बिस्कुटखौ राननानै होफैयालासिनो आरो बहा थांलायखो नोंलाय ओरै फै मा जाखो बिस्कुटालाय बहाथो थांखो आं बिस्कुटबो लाबोनो नागिरदोंमोन नाथाय ओंखाम संग्रायाव बिस्कुटानो गैया होमबालाय माथो नायबावखो थां गय फाथैजों बिस्कुट लानानै फै दखानाव नाथाय आं जिखौनो सुखाङाखै आरो दुगैयाखैबो जेबो नङा दे खाथियाव खासो दखानाव थांनानै फैदो आरो जिया सुफैदो फैसाखौ आं नोंनो गुगोल पे खालामनानै हरगोन थां जागोन दे माखौथो नायबाय थाखो साहाया लोंदो बाजैया नंनायनि नङिनि आंखौ खामानि थिनबाय थायो मावाबो आं जेरावबो थाङाबो आं ओंखामबो जायाबो आं एसेबां खामानि मावबाय थायो सैमाफोर बायदि आंनि जिउआलाय एसेबां गाज्रि जाबायना बहा मा खालामहैबावगोन आंलाय एसेबां खामानि मावनो होबाय थायो असाइस बासाइसनो बे नेवलायाबो आंखौ जेबो फाथाखौनो लायाखैना नङाबा दावदै सना जाबाय थायो दिनैबा साला गुन्दाया जेबो फाथाखौनो लायाखै दावदै नेवला नों आंखौ दासो नायफैबाय होमबा आं बेसेबां दुखुआव दं मिन्थिगौ ना मानो गाबनांगौ जाखोबा गाबनाङालै सोर गाबदों नांगाव बाजै खाथिङा आंखौ खामानि थिनबाय थायो आं मा खालामनो बुंनायसाय एसे एनै खामानि मावनाया जेबो नङाना नोंबो बिदिसो बुङो होमबा एसे एनै खामानि मावखानांगौलै आंबोथ' मावनानै जागासिनो नोंबो माव ओमफ्राय खोनासं दावदै बांद्राय जुदि नोंखौ माबा माबि खालामबाय थायो आंनो खोन्था आं बाजै खाथिंखौ नायनोनो बाबाय फुङावबो थाब सिखारनो होयो आरो ओंखाम ओंख्रिखौबो आंखौनो संजोबनो होयो मा नों गासैबो खामानिखौ मावथारदों नामा नेवला प्लिज अन्नानै आंजों थफा बाजै खाथिंमोननाव थानानै नों आंखौ हेफाजाब हो मा बसआ आंखौ मोननैसो खामानि थिनदों आं बेखौनो मावनांगोन नों दिनै सानसेखौ थायदो आं बाजै हांग्रि मोनदिजों रायलायनानै नोंखौ लाबोफिननो बेबस्था खालामगोन नाथाय बाजै हांग्रि मोनदिया डाइरेक्ट आंखौ लांफैनाय नङा बियो आंखौ रायदोंना नोंखौ अनोबो ना बियो आं मोजाङै रायलायफिनगोन मेडाम हांग्रि मोनदिजों बेनि उनाव नोंखौ लांफैफिनगोन जागोन दे दालाय मानो गाबबाय थादोंमोन आं बेवहायलाय बाजै आंखौ साहा फुदुंनो थिनदों बिनि उनावहाय आं साहा फुदुंनो होदों आरो बिस्कुट नांगौनो गय नांगौनो आलासिफोरनो होनो बेफोरखौलाय मावखानांगोन ना जाम्बि सना बेफोरलाय मानसिफोरनि धोरोमखाना थ' दखानसिम थांफागोन आंबो बुस्थु बायनानै नोंनो हरगोन आइसक्रिम बायगोन आं नोंनो आइसक्रिम जानानै एसे थान्दा जादो दे जागोन दे ओइ बादुलि एसे खामानि मावदे जेबो नङा अब्लासो देनां आंनि फिसाफोरनो संनानै जाहोनो हागोन फाग्लि सना
आंनि जुनियर टपिक गेलेला गानलायनानै बिफाखौ गाना थांलायबावो आरोना आङो दुब होगासिनो आयौ हाबाब फिसालाखौ बिदि बुङो आरो एदावदोंसोब्रा एदावनायलाय माथो जायोना जुनियर टपिक होमबाबो गथ'खौ बिदि बुनायनि खोथा दाबुं गथ'फोरखौ उन्दैयावनो मोजां सोलोंथाइसो होनांगौ बुजियाबाबो माने दुब बुनाय बेलाय जोंना फिसालाया फुटबल गेलेगोन रनाल्ड' बायदि जागोन टिभियाव ओंखारगोन मबाइलाव ओंखारबाय थागोन जुनियर टपिक आरो नोंबो जानला मानला आंखौ गारनानै दा थांब्रा आं बेसेबां नोंसोर सानैखौ मोजां मोनो आंखौ गारनानै दा थांब्रा नोंबो गुबुन हिनजावखौ दा नोजोर हो होआलै आं रावखौबो नोजोर नोंखौनो आंहा लास गोसोथोनाय नोंखौनो लास मोजां मोननाय आरोलाय सोरखौ मोजां मोननांगौ जाखो बेटा जोंहा फुटबल लायनि बिदि अननाय होयोबाथ' फिसाफोरा मोजां जाखागोन दा बिसोरनो आंखौ एदावबाय थायो सामफ्रामबो मा एदावबाय थायो नोंसोर मानो अफ्रि रानिखौ एदावबाय थायो जोंलाय माला एदावखो आदा थगायदों बिसोर आंखौ सामफ्रामबो एदावबाय थायो एबारनिफ्राय जुदि एदावनाय खोनाबावो नोंसोरनि हारा मुरा दोनालै आं मिथिबायना जोंलाय समायना नुनानैसो एदावो दा जोंथ' गाज्रि एदावा समायना नुनानैबो एदावनो मोना गाज्रि नुनानैबो एदावनो मोना जानला मानला बेनिफ्राय जुदि गाज्रि एदावबावो नोंसोरखौ गारा बेनो आंनि फार्स्ट आरो लास्ट वार्निं गोसोआव लाखि ओमफ्राय रानि दाव बिराद दुगाथारलै बेखौ दामनांगौ दिनै दामथ'ला बेखौ गाबोन दामगोन बिनानावखौ एदावनायनि दाय जादोंना बेखौ थिगसे बुनांगौ जागोन बुगोन बानलु बेदां नोंनाव इन्टारनेसनेल ड्राइभिं लाइसेन्सबो दङ नामा दं होमबा नोङो जापान फैनायनि सिगां गासैखौबो थाग थियारि खालामदों नङा होमबा अके आं बांद्राय कुइसन सोंबायबा आंखौ गाज्रि मोननाङा आरो आंजों लोगोसे टकिय'आव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय जुदि कार सालायनायाव उसुबिदा मोनोब्ला गेजेर ससेनिफ्राय आं सालायगोन आंजों बांद्राय रायलायबाय थानाङा सिरि सिरि था नङाबा उन्दुनानै था जागोन दे थासारिया जियानो जाया मानो बानलु बेदाङा जे आंजों लोगोसे दं बेनो आंनि थाखाय जोबोद थोजासे एन्टनिय' आं बुंखाबायना आं दायो न'आव थांनो हाथ'आ आंहा क्लास दङ लोगोसे डिउटिबो दं आं गारनानै थांनो हाथ'नाय नङा बेखौनोथ' मिथिखानानै आङो साटारडेनि टिकेट लादों जों न'आव सानसे बा साननैल'सो थागोन अब्लाबो आं थांनो हाथ'आ आइया लिंहरदों बेखौ नों मानो बुजिया नोंबोथ' लुबैखायोमोन ना आइया जों सानैनि रिलेसनशिपखौ अनसायनायखौ जेब्ला आइया रिलेसनशिपखौ लानानै इसेबां सिरियास जाबाय जों सानैखौ अब्ला नों मानोथो ना होनबाय थाखो न'आवल'सो लिंहरदों आइया नों बेखौबो खालामनो हाया नामा हायो नाथाय आं दा न'आव थांथ'नो हाया नों बेखौ मानो बुजिया आं गासैखौबो बुजिजोबो आरो जुदि नों थांनो गोसो गैयाबा बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैला गुड नाइट एन्टनिय' मानो बुजियाखै नोंलाय न'आव थांब्रबनो होनबानो हायाना एसेबां अख्रा जालांखो दे बियो जोंलारि नों सानदों जानो हागौ आं नोंनि सायाव अत्याचार खालामदों बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो एन्टनिय' आंबोथ' नोंखौ मोजां मोनोना बेनिखायनोथ' गासैखौबो सहायनानै दं नाथाय आं नोंसाइखौ मोजाङै मिथियो बियो ओरैनो लिंहराखै जों सानैनि सायाव खिथेर खालामनो थाखाय माबा मोनसेसो बुद्धि साजायगासिनो दां बेखौसो सानदों आं मा बिमानि बुंनायाव एन्टनिय'आबो गोसो सोलायलाङाथ' मालाबाफोर बेफोरखौ सानोब्लानो गोसोआ खें मोनो माथो ओइ बोराय नों आंखौ बे न'निफ्राय होखारदोंना आंबो बे न'आव थाला बे नोंनि नंखाय न' फिसायाव थां जेराव आंनि बिहामजो फिसालाखौ मान होआ सनमान होआ बायदिसिना बुंगोन बेवहाय आंबो जेननानै थाया मोजां जादों एलबार्ट'खौ आं बे जायगायाव दोनिया गावनि न'आव दोननायानो नङाबा एन्टनिय' बायदिसो जागौमोन बे न'आव थाफैनायनिफ्रायनो एन्टनिय'नि गोसोआबो सोलायदों दिनैनिफ्राय जोंजों जेबो सोमोन्दो गैया आरो फनबो दाहरखासै नोंबो आंजों जेबो सोमोन्दो लाखिनाङा थांदो मार्था थौदो राव आंनि बिहामजो फिसौलाखौ बायदिसिना बुंगोन बे जायगायाव आं रावखौबो दोना